इदि जाबाय इसान दानायाव डिस्टार्ब खालामनायनि फिथाइयो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहोना लाग्रोना थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दामुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसननानै नायफ्लांदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओजोंहाय आरो गावबा गाव खामानियाव सुरु आरो लोगोफोर नो खनगासिनो बिजावजालि 4 नाम्बारा ओमफ्राय नै मैयायो माने सालखुन्था गायनाय गैयामोन लोगोफोर ओमफ्राय सालखुन्थाखौ माने मैयायो गायना होबाय आबाया आरो बिहावा ओमफ्राय आंहा आरो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो ओमफ्राय खर'खौ माने लोबथारनो मोनाखैमोन नालाय दिनै स्र' लोबनानै लाबाय गोजां बोथोर जा आरो सानफ्रामबो माने सानथामजों खनसे लोबनो हाला लोगोफोर आं सप्तायावसो खनसे लोबो लोगोफोर खर'खौ नोंथांमोना माबोरै लोबो आं हले सप्तायावसो खनसे आरो ओमफ्राय स्र' आरो दुगैस्रां लोबस्रां एबार संनायनि लाहार फाहार लोगोफोर जोंहा आरो थाबनो सङो नालाय दाथ' 10टासो जाबाय 10टासोनिफ्रायनो माने सुरु जाखायो लोगोफोर संनाय खावनाया ओमफ्राय 12टा जाबानो माने सब माने रेडि मोनजोबनांगौ आरो लोगोफोर नङाबा दिगदार दं खामानियाव थांजोबो ना हौवाफोरा गावबा गाव ओमफ्राय 12टायाव सब एटेन्ड जाफैजोबो आरो लोगोफोर दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय लोगोफोर दाउ बयलारजों बिलाहि इनिफ्राय मैथ्रु लगाय गथाय एवनिसै आरो लोगोफोर ओमफ्राय ओजोंहा आरो माने बिजावजालिया लाइजों आलु संगासिनो दङ रेडि जाबाय आरो लोगोफोर संनायनि लाहार फाहार ओमफ्राय आलुखौबो उनना लाखाबाय ओमफ्राय लाइ मैगङाबो एवबायानो लोगोफोर थावा दुंबाय लोगोफोर ओमफ्राय सामब्रामखौ होना होबाय आङो ओमफ्राय माबाखौ होनोसै बयलारखौ बिराद थाखा गोरा थारदों माबा थुख्रा थुख्रा दिनैनि बयलारखौ गोदाग्राया एसे बेलेगमोन नामा बेदरखौ फ्राम फ्राम एवग्रोना लाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय मैथ्रुखौ हरनोसै ओमफ्राय रं मस्ला मस्लि होखाजोब्बाय आरो ओमफ्राय नै मैथ्रुखौ होनानैसै ओमफ्राय गोबाव एवबाय थानानै दसे उनाव माने बिलाइखौ होनानैसै आरो लोगोफोर नै बिलाइखौ सालखानिसै लोगोफोर नै नोआ खनखांबाय नालाय ओमफ्राय जि दाथारिखाय रेडियानो गैया आरो गासिबो ओरैनो नागिरब्रबनांगौसो जाहैयो सब बुस्थुखौनो गाग्राबो गैबावासो नै सुवामोन इखो इसे सुवामोन सुबा मोजां जागौ खोमा र' ओरैनो फिसालाया दसेनो लामायाव थांलायबाय ओंखायनो सम सम जि दानायखौ गारथारनाङाहाय नुवाखै दा बेसे जगाल खालामनांगौ जाहैबाय नोंसोर आरो गारथारनो नागिरो रोङा नालाय आखिजि गोजासो रोङा नालाय गारनो नागिरो आरो जगाला थाया माबायोना जगालफोरा मोजाङै थाया फाहामखांनाय दासिगोन होनलाय जाम्बा दुदुआनो जाफैलायबाय नामा नोंखा ओंखाम ओंख्रि संनायाव हामाथां गेलेथां मादै थां मादै जै हामाय मा ओंखाम ओंख्रि संनायाव दुदुआनो जाफैलायबाय नोंहा दुस्त' साला इनै बुनो नागिरदो इनै हाय नर दे हाय रोंलायबावगोसो खुदुमनोबो रोंबाय माथोबो रोंबाय जोंहा बाबु सनाया राजाया ना बा सना मोनबायबो नै लोगोफोर आंना ओंख्रिया ओमफ्राय ओरैनो रोसि दोननोसै आरो माबा गथ'फोराबो जायो नालाय बयलार रोसिबाथाय ओमफ्राय गथ'फोरा जाथोसै होननानै आङो रोसियैनो दोननाय जाबाय लोगोफोर मोनबायानो टेस्टि जाथारबाय आरो ओमफ्राय एसे साखिना नायनोसै साखियाबाथाय संनोनो रोंखायाहाय आं लोगोफोर ओंख्रिखौ माने संख्रि साखियाबाथाय ओरैनो संनोनो रोङा आरो माने ना साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांगोना नाङाखै बरिया बरिया जाखादों
जालिया लाइजा लुजा एवनायावबो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय माने दिनै शुक्रबार नालाय आइमोना माने निरामिस आरो ना बेदर एख' जाया ओंखायनो इसोरनि थाखाय लाइजो आलुजो एवनायाबो मोनबाय आरो लोगोफोर भाजासो एवबाय इसोरनो ओमफ्राय जोंनिया बेनो आरो ओंख्रिया दिनैनिया साहा लाल साहा हैनोसै आं आइनो ओमफ्राय बिजावजालि जेव बिहामजो जेव थानानै आइया दिनै माबोरैहाय माइरं जावनो मोनखो लोगोफोर कारना माने लोगोफोर बिराद बिजिमोन आरो दिनै माने सोरबा बायदिया जि माबादो मा होनो इसान फाहामदो सोरबा बायदिया ओंखाम संदो इफोरबायसानो बिराद बेस्थ' दंमोन आरो ओमफ्राय नै आइया माइरं जावनांबाय आरो दिनै लोगोफोर एकदमबारे उपाय गैया ओमफ्राय साहा कापसे होफ्लानानै बुरखायनायसै आरो आं आइखौहाय दिनै लोगोफोर आइ बिखुमजोआ हदा इउटुबनि पेमेन्ट मोनबाथाय माबा मोनसे जागोन होननानै होनबाय थायो आरो लोगोफोर ओमफ्राय जै इउटुबनि पेमेन्टआ हाबगोन ना लोगोफोर ओरैबायदि जाहोगोन आं इखो माबायाव लांनानै सालबारियाव लांनानै सालबारियावसो दाय लोगोफोर न'आव नङा न'आवबाथाय नै इफोरो गथ' गथाय खुस्रा खुस्रि दावराव जायो डाइरेक्टनो माने सालबारियाव लांनानै मा जायो आगारना होगोन आं मा जागोन नों आइ जानोसै अनेक बुस्थु दं अनला जागोन आरो जागोन अनलाखौनो जाबाय आं अनलासेबां मोजां बुस्थु दं बाङालि फुजा जिबायदि होनखायो आइया मिथिगौ ना केमेरायावनो ओंखारनो बायो आरो मिथिगौ ना नों इउटुबनि फैसाखौ मोनबाथाय आंनो होगोन होनबाय थालायो इसान दानायाव आख' फाख' डिस्टार्ब खालामबाय थानानै गथ'फोरखौ मा खालामनो नागिरदों नायनाय गियाना इसोरनि गियाना मोजां जादों ना नायदो लोगोफोर नायदो नै इसान दानायाव बेटाफोरा खस्थ' खालामनायनि बोरै खालामना दोनदो नायनायनि मनायाव सोनानै आलायना दोनबाय माथो गावसोरासो दाफाबाय थानो ओंखारोहाय लोगोफोर ओंखायनो मनायाव सोब सोनानै आलायना दोनबाय आरो इदि जाबाय इसान दानायाव डिस्टार्ब खालामनायनि फिथाइयो इसान दानायाव सिथें सिथा खालामनायनि